खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 5 मार्च 2025 इं मायथाइनि सानसुनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि जिउआव गोजोन मोनगोन, जेरैथिंबो गोजोननि थासारि फैगोन, मोजां सान। वृष राशि मिजिंथिनाया जाफुंसारगोन, मोजां खामानि मावना लानो हागोन, साना गाहामै बारलांगोन। मिथुन राशि रां खहा जागोन, थिनानै बाहायनो रोङाब्ला गासिबो जोबस्रांनो हागौ, गोसो हमथानानै सोलिनांगोन। कर्कट राशि हास्थायनायफोरा फैमाल थांगोन, दुखु सहायनांगोन, साना गाज्रियै बारलांगोन। सिंह राशि मान बांगोन, रोंगौथिनि गाहाम फिथाइ मोनगोन, बिमा बिफाखौ खुसियै लाखिगोन। कन्या राशि मोननो गोनांखौ मोनफुंगोन, जेरै थांखि लादों बिदिनो जागोन, मोजां सान। तुला राशि जिंगा खालामनाया बांगोन, जेंनाफोरा जोबनो रोङै जागोन, गोजोन गैयै सान। वृश्चिक राशि बिबान मोनगोन, खामानियाव नांथाबना थागोन, देहाया मेंग्लिनानै लोरबां जागोन। धनु राशि समाजाव मोजां खामानि मावना होनो हागोन, मान सन्मान बांगोन, गोसोखौ मोजां मोनगोन। मकर राशि गोसोनि खोथाफोरा गोसोआवनो थागोन, गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन, साना एरैनो बारलांगोन। कुम्भ राशि सावस्रि जौगागोन, गोसोनि साननाय बायदि लामा दावबायनो हागोन, मोजां सान। मीन राशि खामानियाव नांथाबना थागोन, जानो लोंनो सम मोनै जागोन, आंगो सुबुंनि मदद मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।